नांगौ मोसानो गोरों नांगौ मिउजिशियान नांगौ जों बेखौ लेक्सार होआ आरोखि दा थाङै थुङै जयचरन आंथ' नामजों जाबजों बावलायलांबाय खिन्थु दहायसो बुंबाय आंजों फैजायोमोननो बियो दुस्थ'मोन मानसिया हस्टेलाव थायोमोन जाहैबाय नोंगौ आं दासो सिनायबाय महरजों मोखांजों बेथ' सावथाल गथ'सोमोन आखाइ खबनानैबो दासो बुंबाय आं जायखौ सावथाल गथ' होनोमोन आरो बेनो जयचरन आसलते दिनैसो आङो माने नुनायजों जाबजों मानसिया सावथाल बायदिना हस्टेलाव थांबा सोर सावथाल गथ' बायदिबा बिदि सानोमोन आरोखि आं लोगोफ्रा बेखौ खालिया होनो नागिरो दा बे जयचरना दि एथ' मोजां गायक जाबाय आङो जथाबथारनानै खोनासंगासिनो दं बे माबाफ्रावबो सम सम खोनाबायना खिन्थु बेनो आंनि सात्र आं खेल लायाखै आरो गानखौ खोनासङा मडार्न माबानि थाखाय खोब मोजां जाबाय बे होननानै खोनासंगां सम सम नोंनाथ' सेंग्रा सिख्ला जाजोब्बाय नालाय जोंहा बोराय आलायारनखौसो मोजां मोननाय अब्लाबो सम सम आंबो सेंग्रा जानो होननानै खोनासङो आरो सानबाय आङो बेजों मोसाफाथारगोन आं दिनै होननानै लेंहरबा हामगौ होनना थाबाय थागोन लेंहरबाय फैगोन साबायखर आंनि फरायसा जयचरन मिजिंथिदों बिथाङा इयुनाव आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन आरोखि गोजोन्थों